गोबां मा बरफ प्रमोथानो सुबायनानै बागै साइथ' गै दंगो अ सिगांबा आं सावो अ ति प्रमोथा म बुबाग्रानि बाइस्लाम जा अमन केब सुबाय माया सुबायबो माया केसेन वखलाय माया नरक ससियेल मिडियाव नुखाना खरक सानो सिने बुबाग्रा तक्तैको प्लामा हाइके क्लाइ तंमनि बना तुबै करवै बुसा स्लामका एलिसिवा काइसा कुसुक आसुक थाया आसुक रिखा विधानसभाव भोट बुसानानै हिनै बन बुसारि वै आरो बन जतने कुसुक पद आसुक रिखा आबनि यागुलो बन कैबिनेट मिनिस्टर स्लामका बरक तिने बुबाग्राना बसि दमकी रिसाइ दंगो माप मा साननाय आंनो सानानै नायो नोंथाय सात माप सानपानो ताय तिप्रा मथानो तिसगलियासो ननो तिसगलियासो ननो नांया बुबाग्रानो तेबो गोबां मानसिनो र बुसाजाक नासिंनाय दिसिन सिख्लारक जों बरंनो नेता स्लामै तुबै फैनाय नन नांया नोंहाय तक्ते गोफ्लामनो नांयासो अनेक षড়যন্ত্র अनेक चक्रान्त खालायै जोङो तिप्रा सबै तिप्रा सानो सिखांनायनि बागै अनेक साइतखा बुबाग्रानि मोखांनो सकनायनि बागै गोबां मा चक्रान्त खालायखा किन्तु तिप्रा सारनो बुबाग्रा हामजांमानि बागै अ चक्रान्त बुबाग्रानि गानाव थांगै माया